प्रभु जोंनि बिफा इसोरखौ दिनैनि बे गोथार सानजौफु समाव आफा जोंनि गोसो गोरबोजों नों बिफा इसोरखौ जों बाख्नाय रोजाबदों आफा मानोना नोंनि मुङा गोथार बे पृथ्वी आरो सोरगोआव नोंनि मुंनिफ्राय देरसिन आरो जेबो गैया नोङो बाख्नाय जानो समायथाव नोङो सिबि जानो समायथाव नोङो गोथार इसोर आब्राहाम इसाक जाकबनि इसोर बेनिखायनो प्रभु जोङो नोंनि आथिं गुदियाव जोङो फैदों जोंनि गासैबो बायग्लिनाय जिबनखौ नोङो नाजाव आफा इसोर जोंनि सिबिनायखौ नोङो नाजाव जोङो नोंनि सिगाङाव उदायाब्लाबो प्रभु नोङो जोंनि जिबनफोरखौ नाजाव इसोर आफा जोंनि गासैबो गोसो मोदोम जिबन गासैबो सिबिनाय गासैबो बाख्नायनाय प्रभु जों नोंनो गथायबाय आफा नोङो नाजाव बे गासैबो सिबिनायखौ नोंनो गथायनायजों बासायग्रा जिसु ख्रीष्टनि मुङाव बिबाय आमेन हामबायसै।